थाफैसो फबनानै दोनदों नुवाखै गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बेफोर भिडिअ माने फेसबुकाव माने ओरैबायदि शेयार जागासिनो लोगोसेयै बिनिफ्राय संरैखाथिनि थाखाय बोरै बासायना थानांगौ एबा न'खर संसार जानाय बेलायाव मा जायो आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ बै बिनानावनि ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो बिदि फबनानै दोनफैबावबाय सोर बिदि फबनानै दोनबाय थायोथाय नै बे मा बुस्थु बे थाफैसो फबनानै दोनदों नुवाखै सोरबाखि बिदि खालायो थाफैस दङ बोरसि दङ सामफ्रामबो बेबायदिनो खालायबाय थायो गावबागाव जानाय गावबागाव थानायानो हिंसा माखौ नुनानै बिदि खालायबाय थायोथाय खिथाहर बै माबानो खिथाहर बोरसिबो दङ दा फैनाया बेवहायनो दोन बेवहायनो गावबागाव जानाय गावबागाव थानायानो बिराद हिंसा लोगोफोर भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा माने मा जादों नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने सोरनिबा न'खराव माने बारे बार माने बेमार आजार लोमजालेबाय थानाय जिखुनु माने पैसा थाखा बिराद खरस जानाय जिखुनु माने बेफोरबायदि बुस्थुखौ माने हिंसा मानसिया एबा दायनाफोरा माने अजाफोरा नोंनि न'खराव बेफोरबायदि माने मुलि बोरसि जिखुनु माने गावसोर बोरै हागोन दै गावसोर बोरै हागोन माने बेखौ माने बिसोर मन्त्रजों लोगोसेयै जायबायदि न'खराव सोरबा सासे मानसिया माने ओरैबायदि बेमारजों भुगिनानै दं एबा बेमारजों माने गोलैसोनानै थानाय बेफोरबायदि माने सुबुंफोरनि नामखौ लानानै जायनि नामखौ लादों बेयाव फमान दोनबानो बै सुबुङा माने जिमान डाक्टार अजा नायबाबो माने हामखानाय नुवाखै नोंसोरो मिथिखागौ लोगोसे जोंनि बर' समाजाव माने बेफोरबायदिखौ बिराद नुबाय थाखायो आरो जेनेबा हमनानै ला आं माने सर्ट बाथ्राखौ बुंनो हागोन नोंनि न'खराव माने गारि बायदोंब्ला नोंनि न'खराव माने न' गोदान बिल्डिं लुदोंब्ला नोंखौ निस्सय मेगन सागोन सोरबा माने नोंनिसाय एसे माने दावगानो नागिरब्लानो नोंखौ माने नोंनि गावनि आथिं सिङाव दोननो नागिरनाय बा गावनिसाय जौसिन जानो नागिरनायखौ माने मेगन सानानै सोरबा गोरों मानसिफ्रा मन्त्र खालामनानै माने नोंनि नामाव बा नोंखौ माने खोलैना दोननाय बा नोंनि माने थाखा फैसाफ्रा खहा जानाय बेमार गिदिर खालामनाय जिखुनु डाक्टर अजा लांबाबो हामि एक्सरे खालामबाबो माने नायग्रा मोनि जेबो प्रुफ मोनि माने रिजाल्ट मोनि बेफोरबायदि खालामनो हायो लोगोसेयै न'आव फैबाय थाबानो माने लोमजानाया बारे जाखांबाय थायो बेलेगाव दाबसेयाव लाङोबा बे बेमारा हामो माने बेफोरबायदि जानायखौ नोंथांमोना निस्सय मिथिखादोंब्ला गिदिर अजा नायनानै माने न'खराव माबाफोर जादों नामा होननानै गासै न'खरखौ माने मानसिफोरखौ बा न'खराव साबेसे परिबार दं बेफोरखौ गासैबो नायखांजोबनानै जिखुनु माने मुलिफोर दं बा मुलिफोरखौ जावख'नांगौ गिदिर अजा लाबोनानै दा नोंथांमोनाथ' नुखाबायानो बथलाव माने ताबिस बोरसि होरि दंजोबो होनना बुंदों लोगोसे बेफोर माने जोङो मिथिनो मोनो माने बे अजानि माने सोरखौबा हिंसा खालामनानै बा सोरखौबा रायनो नागिरनानै बे माने मुलि फबफैनाय दै बारे मुलि फबफैनाय बेखौ जोङो हमनांगौ माने ओरैबायदि हमनांगौ दा बिनानाव बुंदों माने बारे इदि खालामबाय थायो होनना बुङोब्ला माने बेखौ माने बबेबा खनायाव जना थानानै बेखौ माने सानै साथाम मानसि लानानै माने नेखुमानांगौ आरो बेफोरबायदि नेखुमानो गोसो गैयाब्ला माने जोंनाव आजिखालि मिनि सिसि केमेरा फिसा ओंखारदोंना बेफोरखौ लगायनो नांगौ आरो माने न' सारि स्कुवार माने न' उसुं गोनां लगायजोबनो नांगौ माने बारा फैसा लाया माने मिनि केमेरा फिसा बिदि मबाइल बायदि केमेरा फिसाफ्रा माने बेफोर केमेराखौ माने फिटिं खालामना दोननांगौ आरो होमबाना माने जों निस्सय हमनांगोन जेसेबांखि अजायानो जाथों जेसेबांखि आत्मा जाना फैथों मानसि केमेरा नुखाजोबगोन आरो ओरैबायदि माने आजिखालि डेन्जार माने केमेरा ओंखारजोब्बाय आरो लोगोफोर आं बेखौनो बुंगोन कि नोंथांमोना एसे हुसियारै था आजिखालिनि दिनाव ओरैबायदि माने मानसिफोरा माने खोमसि फोथायनाय होनना बुङो दै खोमसि फोथायनाय होननानै माने आजिखालि जेसेबांखि बुजिनो गोरों जेसेबांखि मेलेमजिबि बिथांमोन था बेफोरखौ माने बांसिनानो फोथायनो नागिरा मानो फोथायनो नागिरा माने बिसोर माने थाखा फैसाखौल' नायो माने थाखा फैसाजों लोमजाबा साजाबा माने बानायनो हायो बा थाखा फैसाजों मानसिनि जिउखौ बायख'ना फिननो हायो बेफोरबायदि जायबायदि मानसिया माने बेफोरखौ माने बुजिया जायबायदि मानसिफ्रा माने खोमसि फोथायनाय होनना बुंदोंब्ला माने बेयो माने खोमसियैनो थांखागोन आरो आं डाइरेक्ट राइट बाथ्रा बुंगोन जायबायदि मानसिया माने नुखानाय सैथो बाथ्राखौ मिथिखानानैबो माने खोमसि फोथायनाय होननानै जायबायदि मानसिया माने साननानै फोथायालासिनो थायो बेबायदि मानसिया माने खोमसि फोथायनाय गावखौनो माने खोमसियाव दोनना लाखानाय जाखायो दै बेफोरनि थाखाय माने एकदमबारे निजे माने खोमसि फोथायनायखौ गारनानै माने बैफोरखौ माने सोराङाव लाबोनानै निस्सय नुथारगौ होननानै माने साननानै लानांगौ आरो माने गाज्रि मानसिखौ माने हमनो नाजानांगौ आरो मिथिबाय लोगोफोर आजिखालिनि दिनाव जोंनि नोंसोरनि साइडखौल' नङा जोंनिखैबो दङ बुहुत माने जिखुनु बर' जायगायावनो माने जिखुनु बर' हारियावनो बा गुबुन हारियावनो सोरनिबा दाबसे जायगायाव थायो माने बेबो खालामजाखागोन माने बर' हारसा मिरि जिखुनु मानसिनि जिखुनु जातनि खोन्थाथाय बे बुस्थुआ माने गासैबो एखेयानोखा आरो गुबुन हारियाबो जायो जों बर' हारियाबो जायो आरो बेलेगफोरनाथ' डेन्जारसिनसोबाव अट'मेटिक सोरखौबा माने बुथारनाय अट'मेटिक सोरखौबा माने दायनिया रायनाय हा बेफोरबायदि माने बुहुत खालामबाय थायो माने लोगोफोर मा बुंनो दा नङा होमबा लोगोफोर गासैखौबोथ' माने मिलायजोबा बेनिखायनो आं बेखौ बुङो
जायनि न'खराव माने थाखा फैसा लाबफोर जिखुनु माने न' गारि गुराफोर बायदों दा जाय बिनि उनाव माने दावगाफिननो हायाखै खहानिसायाव खहा जालांबोदों बेखौ माने निस्सय नायनांगौ माने मानसि नोजोर नाङोब्ला माने जों माने मानसिफोरा माने साक्सेसफुल एबा दावखोनो हाया जायो बेनिखायनो माने आङो बेखौनो एक्जाक्टलि माने भिडिअखौ सेयार खालामना होबाय आंनि बुंनायफ्रा जे गोरोन्थि आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखाबाय नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखायो माने संसार जानायनि बेलायाव मा जायो नङा होमबा लोगोफोर जाय बायदिया संसार जायो बेफोरबायदि न'खराव माने बेफोरखौ माने निस्सय मिथिखायो आरो दै गथ' गथायनिफ्राय लानानै सोरखौबा फरायनो गोसो गैयै सोरखौबा माने एकदम उरां फारां फाग्ला बायदि खालामनाय सोरखौबा आदा ससेयावनो माने एकदमबारे लामा सामा थाबायथिंलाबायनाय होनाय रायनाय बुथार नागिरनाय होनाय बेफोरबायदि माने मन्त्रजों खालामनायखौ जों बर' समाजाव बिराद नुनो मोनगासिनो माने जाबाय थाखायो आरो बेफोर बाथ्राखौ माने मानसिफोरा बांसिनानो बुङो माने खोमसि फोथायनाय बे माने खोमसि फोथायनाय नङा माने राइट खामानि लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव खालामदा निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बे माने बिनानावनि न'खराव माने ताबिज बारे फबबाय दं होनना बुंदों आरो लोगोसे भिडिअनि थ्रुयै ससे नुदों जानो हागौ बिनि बिफाना बिमा माने जिखुनु माने लेंग्रानि जिखुनु माने थाबायनो हायि माने लेंग्राफोर जिखुनु बेमारि सुबुंफोर थानाय न'खरफ्राव सोरफोर माने बिदि स्टेन्ड बायना लाबोयोना बेखौ ससे स्टेन्डखौ नुनो मोन्दों लोगोसे जानांगौ बै आदैखौनो बा बै मादैखौनो बा जिखुनु आदै ना मादै आं केमेरानि थ्रुयै नुवाखै ससे क्लिपखौल' नुदों माने बिसोर न'खराव बेखौनो माने खोलना दोन्दोंबो जानो हागौ बेखौ माने गिदिर तान्त्रिक लाबोनानै बिथांमोना न'फोरखौ माने एकदमबारे नायस्रांजोबनानै मुलिफोरखौ बोखांजोबनानै न'फोरखौ टाइट माने हट 4 स्कुवार हट खाना लानांगौ माने अब्लाना माने जेसेबां गिदिर अजाबाबो माने नोंखौ माने मदद खालामनो हाया माने रायनो हाया बेफोरखौ माने जोङो माने मिथिखायो लोगोसे बेफोरबायदि जायोब्ला माने बेफोरखौ माने खालामना लानायानो गाहाम आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनानै एसेयावनो फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि जाफ्लांहैदोंब्ला आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ माने बर' हारिनि फिसा होननानै नेनानै दं लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरो लोगोफोर सोरबा गोदान नुसनबायबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माने ओरैनो स्रुत आङो ससे क्लिपबो नाया ओरैबायदि डेन्जार माने भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामना होदो दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों